তার স্কুল ছুটি হ্যাঁ বকলাস পরীক্ষা বকলাস সগিয়া ক্লাস 4 दा ओंखाय नों दाबो छुटि मानो ना वाटि वाइ तंमाला नोंथांनि साथि तुया साथि केरा मसाय थान दो ना दे नों कक समायाखै नों बोरैखा परिसा कक माया बाहायके परि एबिसि दरा मानका माया पदा ब क्लास परीक्षा थिरे एबिसि द मान्या को ए हिनला बी हिनला सी हिनला डी बुसु जरा मानका हा इ जरा मानका ओंखाय नों बिस्कुट चाइथां द त तंथांमा बिस्कुट माने थाने आकन सेराय करैदा नाय नायखे बो एकदम खायरमा सेंजासि दो नुखुमु सुगे ब्रंनि इनके बो कक बो काहामगा माइनिया बो क्लास 3 बा 4 दाव सय केना माने आं वान गोटा गाय माने एक्जेक्ट आं साइनिया इनके बो कक बो काहामगे साइमानिया माने बिन कक सायाता तान नाया बनो एकदम खायरमा सेंजासि वान सगे नायखेता आव ताम सनाय मो सनामने सारक बो साबनो का काहामगे सनाम रहो साबनो का हामिगे रहो आबो कपाले सेमानो हेदा